बावैसो गथायबाय, मा फोरमायगोन बे समाव? दा गोजोननाय मोनदों आं भारतीय जनता पार्टी 12 नं सालाकाटि समस्तिनिफ्राय दिनै नमिनेसन होबाय। गोसोआव मोजां मोनदों। आवगोलावबो 2020आव खनसे होखांदोंमोन, नाथाय बेहाय देरहानो हायाखै। आं एबार सानो एबार जोंना मोजां, जोंनि सालाकाटि समस्तिया भारतीय जनता पार्टीनि वार्कारफ्राबो मोजाङै मावगासिनो दङ आरो बेहाय जों देरहागोना खाथां आरो देरहा 22 बोसोर देरहासार बसुमतारीनि कब्जायाव दं बियो, माबायदि उद्धार खालामगोन बिथांनिफ्राय? बेहाय साब्रै ना साबा होनदों दिनै आं नमिनेसन होनायखौ। दा साब्रैनि गेजेराव बा साबानि गेजेराव बेहायथ' गावबागाव गावबागाव पार्टिया मावगासिनो दं समस्तियाव, खिन्थु आं सानो आरो भारतीय जनता पार्टियानो देरहागोन आरो जोंनि वार्कारफ्राबो सान हर बेहायनो मावगासिनो दङ। बेहाय सोरबा इउपिपिएल बा सोरबा बिपिएफ बा सोरबा कंग्रेसआ बाहाय देरहानायनि आसायानो गैया। गाहायै बेहाय इउपिपिएलनिबो दङ, जिहेतु एमएलए बिथां लरेन्स इस्लारि आरो देरहासार बिथाङाबो बेहाय एमसिएलए खा। माबायदि गोब्राब जागोन नोंथांनि थाखाय बे? आं सानो जोंथ' आवगोलनिफ्रायनो मावगासिनो दं नालाय, 2020निफ्रायनो माने बेहाय बिजेपिया माने भारतीय जनता पार्टिया माने कब्जा खालामनानैनो दंखायो। जों बै समाव देरहानो हायाखैब्लाबो खिन्थु जोङो दा बिजेपि हिसाबै बेहाय मोजां जोंना फिल्डआ आरो जों बेहाय देरहाथारगोना, बे खाथाङानो आरो। बेसेबांसो भट मोनगोन नोंथाङा? बेहाय जोङो दाथ' बुंस'नो हाया, थेवब्लाबो अनुमान खालामनो हायो जोङो 18,000खौ जों देरहानो हागोन, 18,000नि भटआव जों देरहानो हागोन। थारैनो रायजोफ्रा नोंथांनो भट होगोन होननानै नोंथाङा रोखा ना? औ, रोखा। बे रायजोनि गेजेराव थांनानै जों मिथिनो मोनदों। जोंथ' गामि गामि थाङो, न'खर न'खर थांनानै बयखौबो माने जोंनि आसनियानो खिन्थायो आरो जों बेहाय देरहागोन। आरो महिलाफ्रा बहुद माने बिराद मोजां मोनो भारतीय जनता पार्टिखौ, मानो होनोबा जोङो गामि सिं सिं न'खर न'खर जों आसनि होबाय। जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो नरेन्द्र मदिजिनि बिथांनि माखासे आसनिफोरखौ लानानै जोङो बेहाय थांनानै जों मोजां मोनसे माबा मोनो आरोखि। जायगायाव थांनानै बयबो जोंखौ बरायो आरो भारतीय जनता पार्टिखौ बयबो माने मान होनानै देरहागोन होननानै आं आसा दङ। फार्स्ट पजिसनाव बबे मोनसे दोलोआ थागोन सानो नोंथाङा? फार्स्ट पजिसनथ' बिजेपियानो थागोन बेनो।